बाबु बेखौनो जानोसै आंनि बेस्ट फ्रेंडनि फिसाजो दे सनाफुल होनबा लागाय जाएंगे मटन नहीं है ना मटन नहीं है होनबा जाबाय लागाय जानोसै गोदान ये क्या है ये भी pork ये होम स्टाइल पोर्क है pork ये बेबो अमानो हो गया दोनथ'बाय दाना जायगा नागिरहैनोसै लाजोब्बाय थोरसि बुंलायलायनाय दाना बरसारानि लोगो मोनबाय ओमफ्राय अमप्रकाशखौ लोगो मोनबाय हेल' सोनाबफोर गिबियावनो आं नोंथांमोननिसिम अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोलायबाय दे आसा खालामो दिनैनि दिनावनो नोंथांमोनहाबो मोजां मोनदों नै मादैया थांनो ओंखारदों नायलांबाय थादों दा आं अफाय थांनो नागिरो नुलांबाय थासिगोन देखायलांबाय थासिगोन थ' बिदिब्ला स्टार्ट खालामलांसै नायलांबाय थादोलाय दे लोगोफोर मा देखायलांनो हायो बबे जायगायाव थांदों मा खालामहैनो नागिरदों दाहाय नुलांबाय थासिगोन फाइनालि लोगोफोर जोङो सिगनेट हटेलाव सफैबाय बङाइगावनि बेहाय मा दङ खोन्थालांबाय थानोसै लासै सिङाव हाबलांग्रोनोसै बिनिफ्राय फारि खोन्थालांबाय थानोसै मादैया नोंसोरनो बयनोबो दाना मानि थाखाय फैदों खोन्थालांबाय थानोसै ना फैदो हिन्दारै नमस्कार निर्मा विथ सांकी ना ओरै नायदो गुमैया एसे हिनजाव गोदाननि बिफा हाबलांसै दाना नै सिङाव हाबा जानो फैदों लोगोफोर हाबाया जाहैबाय आंनि गोदोनि लोगोमोन बेहा उन्दैयावनो हाबा जानाय जादों बियो दा बेहा बिजामादै मोनलायलायनाय जाबाय लोगोफोर आङो बाहायनो लोगोनि फिसाजोनि हाबा नालाय आङो दसेबाबो नुजाफैबाय नायलांबाय थादो लोगोफोर हाबजेननाय लोगो जोङो नै मोखाङावनो नोंनि गोसो बायदि मा जानो साहा लोंनो ना कफि लोंनो ना फुसका जानो बाहाय भगबान आफा गणेशनिबो दोनदों लोंग्रोनानै लानोसै जोङो हिनजाव गोदाननि बिमाया बेनोमोन लोगोफोर बेस्थ' नालाय आंजों र' होननानै रायलायथ'वासै बियो दसे उनाव रायलायनोसै फैलाय आदाबारि फारसे हिनजाव गोदाननि बिमायनि हिनजाव बे दानिया खोन्थालांबाय थानोसै हिनजाव गोदाना बबेनि हौवा गोदाना बबेनि मा जानाय लोंनायनि आइटेम एसेबाबो फोरमायलांसै आं खेबग्रोजों दे हिनजाव गोदाननि बिमायाथ' नैबे जोंनि क'क्राझार सथ' आदाबारिनिमोन दा बियो बङाइगावआव हाबा जाहैदों दा बङाइगाव मामोनथाय बे चन्दन ब्रह्म आगोलनि एक्स मिनिस्टार बिनिनो बिदानि हिनजाव बिनिनो बियादै दानि हाबा जानाया बियो दा जोंना जारौआ जाहैबाय काटारावसो थायो बियो इन्टारनेशनेल एयार हस्टेस हौवाया जाहैबाय बेहा एसे मानसि एसटियानो जोंनि ट्राइबेलानो आरो खासिया होनदोंदां लोगोफोर गुवाहाटीनिनो बियो अबेबा कलेजनि प्रफेसार मावोनो ल' कलेज ना मा होनदोंथाय आं बेखौबो गुदि खिथा माबायाव मावो जायखिया प्रफेसार होनदों लोगोफोर बेनो आरो सनाफोर एथ' देश बिदेशआव गावनि हादराव थायालासिनो गुबुन हादराव थादोंब्लाबो बियो गावनि हारिनि नङाबाबो गुबुन हारिनिब्लाबो गावनि एसटि बा गावनि स्टेटआवनो हाबा लाफैफिनबाय जोंहा निरमा बिजादैया नायलांबाय थानो लोगोफोर जोङो दाना
ओरैजाय मा दङ डाइनिं फारसे हिन्जाव गोदाननि डेक'रेटनि फारसे जोङो थाबायलांगासिनो दङ मा देखायलांबाय थानोसै जाग्रा डाइनिं बियो दानिया हिन्जाव गोदानखौ दोननाय जायगायाव नायनोसै जोङो जोङो एसे बावबाय बैलाय माबा रिथा मोनजों ज' बैलाय रिथाया हा जाखांबाय आंनि बेस्ट फ्रेन्डनि फिसाजो दे सनाफुर उन्दैनि लोगो जोङो जन्म जाजेननाय थेंक इउ बिसोरो हिन्जाव गोदानजों गासिबो हिन्जाव गोदाननि बिमानि खुरमाजों बिमायं बिमानै बिगुमै बिब' गासिबो जोंनि सल' बाथाफोरजों बिसोरो दानिया गोजौथाराव आवाथि सावनाय हाबानि आवाथि बानायनायखौ नायनो थांबाय जोङो एसे आंहा हिन्जाव गोदाननि बिमायानो सिबाय जि बेस्थ' दासो आब' ओरैसैनाय हिन्जाव गोदाननि बिमानै बिदानि आंलाय बिमाय ना बिमायनि हिन्जाव नैबे हिन्जाव गोदाननि बिमायं नैबे हिन्जाव गोदाननि बिमायं बेबो हिन्जाव गोदाननि बिमायं नैबे वाशिं पाउडार निरमा हिन्जाव गोदाननि बिमा बेहा मालाय मनिपुरि बिजामादै मोननोसै लोगोफोर सरि बिजामादैया मनिपुरि नङा दे लोगोफोर आं मिस्टेक होनफ्लांबाय खासियासोनो आं उनावसो मिथिदों
गोदान लागा फैनायनि नेबाय नै जारौमोन ओरै ज' थालाय बैराथिफ्रा थालाय बैराथिफ्रा साब्रै जाबाय दे हौवा गोदाननियाथ' बैराथि गैया नालाय बिसोरनो हौवा गोदाननिथिं सानै थानोसै ओमफ्राय सानैया हिनजाव गोदाननि जानानै बरायसिगोन ओरै सानै साब्रै हौवा गोदानखौ गोनां जानायफ्रा आथिं सुबाय बिनि उनाव हौवा गोदानाव ओरैनो जंखायनानै 1 लाख नांगौ होननानै बिबाय जाग्रोनो होननानै डाइनिं हलाव फैग्रोबाय बिनि उनावसो हाबाखौ होसिगोन
जानाया बयबो गावबागाव जायो फारा फारि मा जायो मा जाया गावबागाव सेल्फ सार्भिससो लोगोफोर एसे एसे गासिखौबो लाजोबनानै नायनोसै जाबाबो जायाबाबो एसे एसे लानोसै जानोथ' दे दासो नोङो औ दे लादो लादो दे बैथिं लायदो दिसा बैलाय दङ हिनजाव गोदाननि माबा बिमायंफोर दङ गुमैखौ लाबोआसै दे लादो दे लेल' जों ओंखामखौ जायो नालाय एसे लाखानोसै बाल ना न' लादो हायनानै दस्रा जिखिया जानानै जावगानोसै बांद्राय लानानै ओइ गारगोन बेदर फिसाखौ जालाबारगानोसै बे मा जिनिस बे एसे एसे लाजो आयु थरा लिया हे सबखौ बे माबे बाबु दालि सबखौ थरा बेखौलाय गावबागाव हायनांगौ ना मानांगौ बाबु ओइ ले सकती है आं उदैखौसो लानोसै फिसानो ये क्या है लोकल चिकन है लोकल चिकन दे दो मटन ही चाहिए ये क्या है चिली चिकन है थोड़ा दीजिए सबको थोड़ा इधर दीजिए गिर गया ये क्या है ओ भाई ये क्या है ये चिली चिकन मटन ही है ना चिली पोर्क सॉरी पोर्क थोड़ा आंनोबो थोड़ा हरदो भाई चिली पोर्क बोरमा दंबा लागायजायो मटन ही है ना मटन ही है होमबा जाबाय लागायजानोसै गोदान ये क्या है ये भी पोर्क ये होम स्टाइल पोर्क है पोर्क दीजिए बेबो अमानो हो गया दोनथ'बाय दाना जायगा नागिरहैनोसै लाजोब्बाय थोरसि बुंलायलायनाय माखासे बेफोर आइटेमफोरखौ लाला आङो नै मेरला दंबावोमोन जायगायानो सब लोग स्टैंडिंग अवस्था हो गया ना देखो इधर निमानि हाबायाव लोगो मोनलायलायबाय जोङो मोजां मोनबाय बिथांखौ लोगो मोननानै मालाबा थांबानो जाबाय आरो
दाना हाबाखौ होनो होननानै रेडि जाबाय हौवायाथ' बयबो मोनथिखायोनो जेनेबा बर'फोरनि खासिया बिसोरथ' बांसिनानो रिलिजियना बिसिना ख्रिस्टियानानो जायो होनब्लाबो हिन्दुनि हाबाखौनो होनानै हरबाय हिन्जावनिफ्राय बयबाबो ख्रिस्टानबाबो हिन्दुनि नियमैनो बिसोरो मोजाङै हाबाखौ खालामनानै लांबाय नायलांबाय थादो जोंनि बर'फोरनिजों हिन्दु ख्रिस्टाननि हाबाया बोरै बोरै जालांदों नायलांबाय थादो लोगोफोर मा नांगौ ना दामनांगौ ना